Halo friends, खुलुमबाय आं दिनै थांगोन दारागाव I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. Kunci, kunci, jalan, kunci jalan. Nunggu जासिगोन ओजों नोङो खोनाथ' स्लाइसफोर I can hear the demons call when they do what they do. And now I feel like taking off, find a place with a view. The pain is never gonna stop if it's controlling you. I know that time can heal it all, I just gotta get through. I just gotta get through, I just gotta get through. Cause I feel like taking off. जाखौ माबायदि नुयो कमेन्टफोराव बुंहरदो लासैनो atas tubuh biasa. This is so maina. Itu dari mohona. Baru kemudian di kira apa tema jalan itu. Jora sih dengan malah, cara kau dirangkai jora. Karena baik itu mau single, bawa celana single. Video ke mobil hilang mereka naik dan Sam Jokar, behai थांनो मोना मोना. Next time juga Sam Jokar nih. आगे दी जाओ आगे दी Oloman आगे दी dipintin orbo Harbisi pintin आगे दी oloman आगे दी gua mana hardu bisi ya sini आगे दी जाओ oloman जाओ murah Pasti ayo kan sudah itu. Apa? Tadi. Ini udah nih. Video mana di sini?
गाज्रि जागोन र' बानायना लाबोलायना संनो हागोन बेयावनो बेसे लायो संनायफोराव मिलायना लाखियाखै जों दे लाथा जाना लाथा नों जाया लाथा जाया गैला अखा जाबायलै बेलेग जाबाय Guys, नै आं दा ब्र'खौ साडेनलि लोगो मोनबाय जोबोद मोजां नांदों जायखिजाया दिनै दारागाव फैनानै हिट नांदों खिन्थु अखा नांबाय ना ब्र' आरो जों माने दारागाव इन्जय खालामनो फैयो आरोना मानो होनबा जोंनिनो जायगानि जोंनिनो एरियानि इमान मोजां माने ओंखायनो जोङो इन्जय खालामफैयो नोंथांमोनाबो इन्जय खालामनो फैनांगौ सोरबाफोर बिजि थाबाबो सानडेफोराव फैनांगौ सानडेआव बेस्ट जायो आरोना आरो आरो नोंथांमोना ब्र'खौ सापर्ट होलांबाय दा ब्र'आ निउ दा गोदान सप्तासेल'सो नोंथांमोननि थाखाय माने ट्राइ खालामगासिनो ब्र'बो ना ब्र' दा आं बेखिनिखौ बुङो थाखाय सापर्ट होलांबाय दा ब्र'खौबो जाहाथे जोंनि नैबे बर' हारियाव जोंनि बर' इउटुबारफोरा आपग्रेड जालांनो हायो बेखौनो आं आसा खालामो थेंक इउ स' माच ब्र' नोंना चेनेल नामा मा नाममोन दियान ब्लग दे थेंक इउ भिडिअआ एसेनोसै जोबथ'बाय थेंक इउ गासैनिसिमबो